क'क्राझार जिल्लानि सालाकाटि हालामनि सिङाव थानाय सातबिन्दो हरिगाव गामिनि थागिबि समाज सिबियारि सुद्दु ब्रह्मआ गावनि सुबुंथिनि आखुथायखौ फिन बेरखांहोबावदों। बिथां ब्रह्मआ गोनांथि जानाय गोरिब आरो दुखुथिया बैसो जानाय नखर आरो सुबुंफोरनो गोजां बोथोरनि गोजांनायनिफ्राय रैखा मोननो हानाय बायदि जोमग्रा ब्लेंकेट राननानै होदों। सातबिन्दो हरिगाव गामिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों दरनै गामिनि खमैबो सा 30निबो बांसिन दुखुथिया सुबुंफोरनो गावनि गोब्राब खस्थ' खालामनायनि गेजेरजों आरजिनाय रांखौ बाहायनानै ब्लेंकेटखौ राननानै होनाय जादों। दुखुथिया बैसो जानाय सुबुंफोरनो गावनिफ्राय हानायसेबां ब्लेंकेट राननानै होनो मोनना गोजोननाय फोरमायो बिथां सुद्दु ब्रह्मआ। लोगोसे ब्लेंकेट आजावनाय बैसो जानाय सुबुंफोराबो गोजोननाय फोरमायनानै बिथां ब्रह्मनि बेबायदि हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर जासियो। बहुत दुखुथिया मानसि गोजाननिखौ आं अलरेडि मिथिखागौ गोजाङो गोरिबा बोरै थायो आं मिथिगौ। आंबो बहुत न'खरा गोरिबमोन आंबो गोदो आं बावाखै मोजां एसे सम मोननाया दा बे समावनो आं गोरिब एसे नायनानै आं कम्बल गांफा गानै होयो। आं उनाव सिगाङाव होबाय थादों दाबो होलांबाय थागोन। दा आं मा बुंनो रोंबावनो। दिनै साबेसे बुरि बुरिनो नोंथाङा कम्बलखौ राननानै होदों? गांबेसे कम्बलखौ होदों नोंथाङा? बेवहाय 30थासो दङ। 30 जन गामि दरनै। आं माने बिराद गरिबनि न'खर मानसिखामोन। बै समाव आङो जों बिदा फंबाय साब्रैमोन। बिदा फंबाय साब्रै दुस्रा गांसे मोनसे दुस्रा गुफुर दंमोन। बे दुस्रा बेसेलाय जों जोमोमोन जों। गोरिबा न'बो गैयामोन उन्दुनोबो न' गैयामोन। बे कम्बल गांसेयाव साथामजों साब्रैजों थायोमोन जों। दा बेखौ आं मिथियो आरोखि। आं समाय समाय थाबायो गामियाव सोङो आरो आंनाव बहुत बेबायदिखौ आं नायखुमाबाय थायो सोर गोजाङो सोर गोजाङा बेखौ नायनानै आं कम्बलखौ होनाय जादों आरोखि। आं बै गेलेग्रा दं बेहाय प्रेक्टिस खालामग्रा ड्रेस आरो आगजु दङ गेलेग्रा बेखौ आङो आंनि न'आव गामिनि गथ'फ्रानो फोरोङो आंबो फोरोङो आंनो खरसा खालामो जिहेतु आं रायजोबो। दा बेखौनो आं लासै लासै गथ'फोरखौ मोजां लामायाव लाबोनो थाखाय माने थांखु सिगारेटनिफ्राय जुमानिफ्राय बारग'नो थाखाय आं बे फिल्डआव 2 घन्टा 3 घन्टा गथ'खौ जों एंगेज खालामनो हायोबा जोंनि ओनसोला एसे साफा जायो। आं बेखौ साननाय खेला होनाय जादों। ओरैनो आदा नोंथाङा मा मावो? आङो बुंनो थाङोबा पावार गेटआव मावो साख्रि मावो आं पावार गेटआव। उदांस्रि होदों माबायदि मोनखो आबै गोसोआव? गोजोनदों। जोबोद गोजोननाय मोनदों। जोबोद गोजोननाय मोनदों। बेबायदि फसमान गैया जोंनाव। जोंनि सुदु गामिनिमोन बियो जोनोम गुरु गथ'मोन। दा फैयै फैनानै सातबिन्दोआव खारबोनानै जोबोरै गोजोनथाव खामानि मावगासिनो दङ। बे ओनसोलाव बे जायगायाव रावबो बेबादि गियान गैया। माबोरै गियान गैया होनबा बेबादि सम्पति बेबादि गारि घरा बेबादि गियान बेक्ति मानसिया रावबो होआखै। दा दिनैसो होनानै बोसोरथाम जाबाय बियो। जोनोम मोनबाय बे मोजाङै। बे जोनोमाव बियो फुटबल जोनाव बियो आकाशाव थाहैनांगौ सिबाय आलोनो। दा बिमा बिफाखौ नेवसिनानै फैदों बियो। बिमा बिफा नेवसिदोंब्लाबो थैजोब्बाय। दा थैजोबदोंब्लाबो बियो मोजाङै मोजां आइ आफाजों मिलायनानै दिनै बे सातबिन्दो गामियाव रायजो राजा लानानै गावनि जोनोम गुरु जायगाखौबो लेंहरदेरनानै रामै बियो सि होदों दख'ना होदों मोजाङै मोजां होदों आरो इयुनावबो होनो हाथों रामै होनो हाथों। बिनि बिसि फिसा फिसौ गासिबो अराय सम गोग्गो गोथारजों दैदेनलांनो हाथों। बेथ' जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आं सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावो। मानोना बेबायदि जोंनि हारियाव बा समाजावहाय गोबां मानसिखौ जों मोननो थांनो नागिरा। बेबायदि मानसिखौ जोङो मोनोब्ला जोंनि ओनसोलफ्राहाय समाजफ्राहाय जोबोद मोजां रोखोमै जौगागोन। मानो होनोब्ला गोसोआव बिथांनाव जोबोद मोनसे माहारि सिबिनायनि बा समाज सिबिनायनि बिथांनाव गोसो गुदुं दङ। कारना दिनैनिल' बाथ्रा नङा बियो गोबां समनिफ्राय बिथाङा बिभिन्न रोखोमनि हेफाजाब होबोदों। लकडाउन समावबो गोबां रोखोम हेफाजाब होबोदों। ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गोरिब दुखियाफोरखौहाय सहाय खालामबोदों। बिथाङा सासे जोबोद गोसो गुवार मानसि। बिथाङा पार्सनेल लाइफआवहाय गाव मोनसे फिसा साख्रि मावो। नाथाय अब्लाबो बिथाङा गावनि जि
गरसे गरनै रां मोनो साख्रि मावनानै बेखौनो बिथाङा गोबां समाजनि थाखाय बाहायबोगासिनो दं। आं स्पेसियेलि बाख्नायो आरो बिथांखौहाय आङो जिउआव जोबोद साबायखर बावनो लुगैयो जे बिथाङा जेब्लायबो बेबायदिनो जौगालांबाय थाथों। मानोना बिथाङा दिनै माबेबा मोनसे दुखियाफोरनो सहाय खालामनायनिल' बाथ्रा नङा। दिनै बिथाङा उन्दै उन्दै लाइमोन फरायसाफोरखौहाय गेलेगिरिफोरखौहाय मोनसे फुटबल दिनैहाय कचिं होनायनि हाबाफारिबो लादों बिथाङा। जे गोबाव समनिफ्राय मोनसे कचिं खालामनानैहाय दिनै बिथाङा मोनसे स्रां फुटबल एकाडेमि इस्टाब्लिस खालामबाय आरो बिनि गेजेरजों बिथाङा उद्देस्यआ बेनो जे ओनसोलनि उन्दै उन्दै गथ'साफोरखौहाय फुटबलाव जाहाथे मोनसे मोजां गावबागाव केरियार खालामनो हायो। बिथाङा बिनिफ्रायनो गावनि एकाडेमिनिफ्राय सेलेक्सनावबो फाथायहरबाय गोबांथार जायगायावहाय आरो बिनिफ्राय दिनै मोनसे मोजांथार गेलेगिरि मोननो थांगासिनो दङ। बेजों लोगोसे बिथाङा ओनसोलनि गोबांथार अबदान दङ। जेरै नैबे साखाथियाव थानाय सोमब्ला बसुमतारी, जाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि दिनै बिथाङा मुर्ति जिहेतु मुसुखा स्टेचु दिनैहाय बिथाङा दान होदों आरो बिथाङा दिनै बेखौ कमप्लिट खालामनो थांगासिनो दं। गोबां एमाउन्टनि बे मोनसे मुर्तिखौ बिथाङा दिनै जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि मुङावहाय अबदान होदों। दा बेनिखायनो आङो स्पेसियेलि सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै बेवहाय बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों। जे दिनैहाय मोननै गामि सातबिन्दो आरो लालमाथि गामियावहाय जे गोरिब जायहा न'खराव खामायनाय गैया, दुखिया बुरि बोराय बिथाङा दिनै गोजां बोथोरखौ बारग'नो थाखाय गुदुंसि। आं बिनि थाखायबो जोबोद साबायखर बावदों आरो आं खावलायगोन जाहाथे बेबायदि बिथां मानगोनां सुदु ब्रह्म बायदि जोंनि ओनसोलावहाय बेबायदि हेफाजाबगिरि, मददगिरि, समाज सिबियारि ओंखारथों। आं बेखिनिखौ खावलायबाय। थेंक इउ।